आंथ' बे जायनाखि बुंदों दा बिसिनिफ्राय बे मानसिखौ सिनाया, खिन्थु नैबे सुबर्न एक्टर बेखौ आङो आंजों बेजों स्पस्त' रायलायबोदों। गावनि गारिखौ स्करपिअखौ जेब्लानाखि डिपुआव दोनहैदों, अब्ला आङो सानैजों रायलायदों आदा आदा होनलायनानै। ओमफ्राय दे आदा होनबालाय होननानै गावआ थांफिनबाय दावरावआव, आं गय जाहैबाय, बेल'नो। खिन्थु सुबर्न एक्टरा जे बेबायदि आंखौ ब्लेम हैफिनगोन, आं आसरित मोनदों। आरो जोंखौ खारदों होनदोंना बिसोरो, जों जिन्दिगियावबो खाराखै। गय दखानावनो आधा घन्टानि बारा बिसोरनि दावरावखौ नाहरबाय थादों। जों हाबदेरहैयोबा जोंखौनो सानसेखौ होखाया रायलायनो, बेबायदि अबस्थायाव जोंखौ खालामखादों। दावरावा जाहैबाय आंना लोगोआ जे पारगावआव नै जों गारि एक्सिडेन्ट जाबाय होननानै फन हरदों। बेनिफ्राय जोङो लोगोआनो एक्सिडेन्ट जाबायबा, आं न'आवसोमोन, ओंखाम जागासिनो दंमोन आङो। ओमफ्राय सासे लोगोआ आंना न'आव लांफैबाय। लांफैनानै जोङो ओंखाम जानायखौनो आखाइ सुनायखौ दोननानै थांबाय। जों थांनानै नुहैबाय दाना ओरैबायदि बुरजा मानसि। ओमफ्राय मा जादों होननानै गारिनिफ्राय ओंखारना मा जादों होननानै सोंदोंमोन आं। सोंनाय लोगो लोगो आंखौ खुनु चान्सखौनो होखायाखिसै। ओमफ्राय बे आंनि लोगो रफिक होननायखौ बे नारलाय, बे नारलाय, बे नारलाय, बे नारलाय, बिसोरो उल्थां फाल्थां नारगासिनोखा। बेजों जे फंसे रायलायनो मोनगोन आं, बेखौबो आंखौ चान्स होआखै। ओमफ्राय बेनिफ्राय ओरैबायदि उसुबिदा मोनबाय आं, होमबाथ' बे घटनाया बेलेग जासिगोन, जोंखौबो बुलाबायगोन नामा? ओरैबायदि बुरजा मानसि, लोंनायनिबो फैबाय बिसिना मानसिफ्रा ओरैबायदि बुरजाखा। गिनायबो फैबाय आङो। गिनाय मोननानै ओमफ्राय लोगोखौ बुंबाय आङो, थौदोलै जों हानाय नंला बे माबाखौ, जोंखौ रायलायनो जेबो फंसेबो चान्स होआब्ला। उसुबिदा मोननानै जोङो मोनसे गय दखानाव थांबाय दिपु सेराव। जेलानाखि थाङो, थांबाय, ओमफ्राय बे सुबर्न होननाया गावनि गारि स्करपिअखौ डिपुआव दोनहैदोंमोन। ओमफ्राय आंखौ थिग थाक बे गय जानो थांनायाव लोगो मोननानै होनलायलायबाय, आदा माबे होनना बुंबाय। हाब, मा जादों, मा मादों? लोगोआ एक्सिडेन्ट जादों होननानै लिंहरदोंमोन, फंसेबो रायलाय होआसै आंखौ होनना बुंबाय आं। गावबो आंखौ आदा होनलायथारबाय। आदा होननानै दे आदा होनबा थाथ'दो होननानै गाव थांबाय। दावराव मा जादों आं बेयाव जेबो मिथिला। आं गय जानानै नाहरबाय थाबाय, जोंखौ जेबो चान्स होखायाखै। सिन्डिकेट होनब्लाबोथ' आं सिन्डिकेटनि खुनु मिनिंखौनो बुजिया। लोगोआ लिंहरदों, एक्सिडेन्ट जादों हिसाबै थांदोंमोन, बेल'नो। खिन्थु सिन्डिकेट होननानै जे नाम होदोंबा, आं सिन्डिकेटनि बिसय जेबो मिथिया। आरो बे जे रफिकखौ जे ओरैबा ओरै नारदों, आंजों फंसेबो रायलाय होआखै, आं आसरितसो मोनदों। ओमफ्राय बुजानो गिनानै जोंबो बे गय दखानाव गय जाहैदों आरोखि। बेथ' गासिबो नंखाय। जोङो खुनु बिपिएफ, इउथ बिपिएफनिबो, जों दतमानि मानसि, आं दतमानि होननानै लादों, खिन्थु इउथ बिपिएफजों आंहा खुनु माबा नङा। इउथ बिपिएफनि आं सोद्रोमाबो नङा, खुनु जों बिदिबो नाम लायाखै। खिन्थु जों दतमानि होननानै सैथो खोथाखौ बुंनानै लाबोदों। खिन्थु बे गासिबो बे नंखाय, जों दतमा इउथनि सोद्रोमाबो नंखाया। थारैनो बियो बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा फोरमायगोन? आंथ' दा सानदों, बे रफिक होननायखौ आंजों फंसेबो रायलाय होआखै। बेस्रा मोनसे अबस्थायाव, एक्सिडेन्ट जानाय अबस्थायाव दङ, बेखौ आङो मा जादों होननानै फंसे बुंनाय लोगो लोगो बिसोर आंखौबो बेंफबबाय। आंथ' गिबाय, बेखौ बेजों आं फंसेबो रायलायनो मोनाखै। ओमफ्राय सानबाय आङो, बे टटेलि बे फेक, रफिकखौ बायद'था खालामनानै बे सेन्डिकेट टेन्डिकेटनि खोथा बुंहोनानै ब्लेम खालामदों। बे उफाय गैयियाव बे बुजानो गिनानै किसुमान खोथाखौ गासिबो बायद'थायाव बे बुंनांदों। खोथाया एक्सुवेलि बे फेकखा नालाय, बे सोरबा नारसिनदों बेखौ। आरो आंखौ जे मोनसे खोथा बुंबावदों, बिसोर थांग्रोमोना ओरैबायदि बुंदों, जों मेम'रेन्डाम होखानायमोन, सोरनोबा सोरनोबा मेम'रेन्डाम होदों होन्दों। खिन्थु सोर मेम'रेन्डाम होदों मादों, आं बिदिखौ मिथिया। जोङो मेम'रेन्डाम होदों हिसाबै जोङो डिउटि नेबाय थाखादों, दिनैसो लोगो मोनबाय, जों बहुत दिननिफ्रायनो डिउटि नेबाय थादों होनना बुंदों बिसोर। आरो जोंहा बिदिजों लोब्बा गैयालै, जों बिदिखौ जेबो मिथिया होननानै आङो गय दखानाव ओंखारलांबाय। दा बेनो बिपिएफनि होननानै जों जिन्दिगियाव जोंनि खुगानिफ्राय आङो ओंखारहोआखै। आं खालि दतमानि होननानै लादों। आं बिपिएफनि सोद्रोमाबो नङा, माबा इउथ बिपिएफनि सोद्रोमाबो नङा, बे स्पस्त'खा। ओमफ्राय बिसोरो नैबे माबायाव जोंखौ ब्लेम होनानै सोरजोंबा गाज्रि मोनजानायनि माबायाव बायद'था खालामनानै बिसोरो बे निउसखौ ओरैबायदि फेक खालामनानै दामबाय, खुनु जोंनिफ्राय बिदिबो ओंखाराखै। दा बेनो जोंखौ बिना फारौ, जों पाब्लिक मानसिखौ लोगोआ लेंहरनाय हिसाबै जों थांदोंमोन। लोगोनि बिफदथ' जों माबा मोनसे हेल्प खालामनो जागोन खोमा, एक्सिडेन्ट जादों होननानै लेंहरबाय नालाय जों थांबाय। दा जोंखौ बेखौ चान्स होआखै। दा जोंखौ बेनि फारपजै जोंखौ उल्था ब्लेम होदोंथ', गाज्रि गाज्रि इउथ बिपिएफनि नाम लादों, माबा लादों होननानै बुंदोंथ'। जों खिन्थु बे गासिबो नंखाय। बिनि थाखाय एक्सन लानांगौ, मथा मथि आयेन बेबस्था लानांगौ। जोंखौ मानि थाखाय ब्लेम होदों, जोंखौ मानि थाखाय नंखाय माबा खालामनानै जोंखौ बेबायदि गाज्रि मोनहोदों पाब्लिकफोरनि रायजो राजानि सिगाङाव, बेखौ जेरैखि जाया एक्सन लानांगौ प्रसासनाबाबो।